खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै 7 अक्ट'बर ओमफ्राय दिनै जोंहानि बाबुनि बार्थडे आरो जोंहानि बाबुआ दिनै 13 बोसोर कमप्लिट जाबाय। गाबोननिफ्राय 14 बोसोराव आगान होसिगोन। ओमफ्राय जोंहानि बाबुनि मुंखौबो खोन्थाना होनोसै। दाखालिफोर साननैसो आगैमोना सोंहरदोंमोन आरो बाबुनि नामा मा होननानै। ओमफ्राय जोंहानि बाबुनि नामानो जाबाय उत्तम ब्रह्म। ओमफ्राय दा बाबुआबो बेयाव गैया, ओजोंहायसो दङ, स्कुलाव थांदो। दिनैनिफ्राय स्कुल खुलिबाय, फुजानि बन्द दंमोन नालाय दिनैनिफ्राय स्कुल खुलिबाय, बेनिखाय स्कुलाव थांबाय। दा बेयाव गैया, आं बेयाव दा बाबुनि नामाव थुखि होनो नागिरदों न'आव। ओमफ्राय बिदिनो सानैसो गथ'फोरखौ लिंनानै बाबुनि बार्थडेनि नामाव गाजि प्रसाद ओमफ्राय साहाफोरखौ लोंहोसिगोन आरो बाबुआबो जोंहायनो थासिगोन। बेयावहाय लाबोआ बाबुखौ। फुजानि जुगारखौ खालामना लाबाय, नै बेयावनो बाहेरावनो जुगारखौ खालामना लादों आरो बेयावहाय गाजिया दङ। ओमफ्राय आरो बिथिंजायनो बेफोरखौ जुगार खालामना लाबाय, बिबार खाना लाबाय आरो बे आपेलखौ दायो हासिगोन आरो दा फुजानि आन्था जगार खालामना लादों। बार्थडेनि केक हानाय जालिया आरो दिनै बिफायाबो गैया नालाय, बिफा थाबा केकफोरखौ हानाय जागौमोन। दा बिफायाबो गाबोनसो फैगोन न'आव, बेनिखायनो केक हाबाय थालिया, बिदिनो थुगि होनानैनो सिम्पोलहै बार्थडेखौ बानायना दोननोसै। ओमफ्राय दा 11ता बारबाय आरो एसे जुगार खालामनानै गोबाव जाबाय। आरो न'फोरखौबो दिनैसो लिरदों, जिफोरखौबो सुबाय। ओमफ्राय आरो नै फुजानि दिनावबो आङो फुजा होनायावबो गद'आव सेन गाननो मोनलिया, ओजोंहाय थाबोजोब्बाय आंनिया सेनफोरा, गासैखौबो लांजोबदोंमोन आं ओजोंहाय। ओमफ्राय थाबोबाय, दा जेबो गैला। ओमफ्राय जुगारखिनियाखौथ' नै बेयावहाय खालामनानै लाबाय। दा ओरैबायदि सान्दुं गोसा, नै सेथ्लायाव बाथौआव होनोसै। बाथौआव होग्रोना लानि फार्स्टआवनो थुगिखौ, बेनि उनावसो इसिं न'फोराव होसिगोन आरो। फुजाखौ होखांबाय, दा आरो नै साहा फुदुंबाय थादों। गाइखेर साहा देक्सिसे बहायना दोननि, दा गथ'फोरा फैबा होनो नांगौ आरो। ओमफ्राय बांद्राय बुरजा बाहायना दोना, बेखिनिया देक्सिसेल' बानायना दोननोसै गथ'फोरनो आन्था। एसे गिदिर गिदिरफोराथ' बेलासिसो फैगोन नालाय, बिसोरनो आरो बेलेगै फुदुंनानै होसिगोन। दा गथ'फोरनो आन्था साहाखौ बनायबाय थादों, गाइखेर साहा। बाहेराव जोंहानि बाबुनि लोगोफोरा नै बेफोरनो आरो। ओमफ्राय नै लोगोआथ' गैया, नै क्रिस लोगोआथ' गैया नोंसोरनिया, फैयाखैना लोगोआ। सा नांगौबा खिथा दे, सा दंबावो, दे जाबाय था ने। बाबुनि बार्थडेनि लाजिदो जि लाजिदो, मानो लाजिदो?
लाजिदो हा लाजिनाङा आदानि बार्थडे दे जा उत्तम दादानि बार्थडे ने हेपि बार्थडे आदा होन बुङा जि लाजिदो श्रियाया दासो उथिना फैदों दे टाटा जादो मानो लाजिखो दिनै मा मोन आबु दे आबु दे मा मोन दिनै उत्तम दादानि मा बार्थडे दे बुंले उत्तम दादानि बार्थडे ना बुं दे दादानि मा दिनै बार्थडे 13 बोसोर जाबाय दादाया दिनै फाय आबु फाय नैबे आबु नैबे आबै नै आंनि फिसुजुआ जि गिदिर जाबाय फिसुजुआनो गिदिर जाबाय फिसालायाबो गिदिर जाबाय ना नै फिसुलायाबो गिदिर जाबाय आबु फिसुला मोनबाय दादायालाय बुरो दादाया गैयानो माथो उत्तम दादाया स्कुलाव उत्तम दादाया मा थांदो स्कुलाव थांदों दे नोंनि नामखौ खोन्था दे आबौ दे हा दे धनजित बसुमतारी दे धनजित बसुमतारी जादो दे ने दे आबैनिखौ खोन्था दे दे आबैनि नों खोन्था दे आब'निखौ खिथा दे नोङो आब'निया मा नाम बिसुनम बिनुं दिनै बाबुनि बार्थडेआव जिखिनि मानसिखौ लिंदोंमोन गासिबो फैजोबनायखाय बहुत गाहाम नांदों आरो ओमफ्राय माने बिदिनो लिंबा गासिबो फैजोबबा गाहाम नाङो आरो बाबुनि लोगोफोराबो माने सासे सानैखौ बुंबानो गासिबो माने लोगोफोरखौ लिंनानै लाना फैजोब्बाय आरो आं लिंथिंबाय थानो नाङासै माने बिसोरबो स्कुलाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बाबुनि बार्थडेआवथ' बाबुआ न'आव थानो नांगौमोन खिन्थु एसे असुबिदानि थाखाय बाबुखौ लाबोनाय जायासै आरो स्कुलबो खुलिना होबाय बेनिखायनो माने स्कुलावबो थांबाय बाबुआ आरो बिफायाबो गैया जाबाय नालाय बेनिखायनो माने आं ओरैनो सिम्पोलहै थुखि आन्था होनानै बार्थडेखौ बानायना दोनबाय आरो बार्थडेखौ फाथिना दोनबाय ओमफ्राय थेवब्लाबो माने एसे मानसिया जासारबाय बाबुआ माने जोंनिफ्रायनो खबर लाहरबाय थादों आरो खैजोन मानसि जादों सोर फैदों आंनि लोगोफोरा फैदोंना फैयाखै बेफोरबायदि खबर लाहरबाय थादों ओमफ्राय ओरैनो मानसिफ्राथ' माने 40 माने 37 जादों आरो 37 जादों ओमफ्राय माने बिदिनो बहुत गाहाम नांदों आरो दा हर जाबाय हरनि ओंखामखौबो जाखांबाय दाथ' न'आव हाबबायानो उन्दुनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक शेयार खालामना हो आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय